आंबो नायबाय दैयावबो सोमनानै नायबाय माने माइरं मोजाङा गोदोयो आरो बे प्लास्टिक बायदि माइरङा गोजावो दा बिथांमोना खोब कनफिउज जादों सम सम माने बेबायदिबो जाबाय थादोंलाय बोथोराबो एसे गिदों ना बिजेपि सरकारा जोंनि बेबायदि प्लास्टिक माइरं जाहोनानै बुथारजोबसिगोन नामा बे गरिब गुन्द्राखौलाय दा बेखायनो जोङो एसे सन्देहआव थादों नै माजों सालायगोन माजों सालाया गभर्नमेन्टखौबो बे बिजेपि सरकारा माबा पेट्रलनि दाम डिजेलनि दाम थाव संख्रि फानलु गासैनि दामखौ बृद्धि खालामजोब्बाय बेफोरनिफ्राय सन्देह जथेस्थ' रायजो राजाया दङ जे बे सरकारा सालायनो रोङा बेखायनो सालायनो थाखाय मा खालामगोन मा खालामा माबा भिटामिन माइरंनो मा माइरंनो प्लास्टिक माइरंखौबो खालामनो हागौ रायजो राजाफ्रा गिनानै बे बिजेपिनि राननाय माइरंखौ जानो बादों आरो मा चिरां जिल्लानि रुनिखाटा सान्तिपुर समबाय समितिनि मुलाम्फागिरिफोरनि गोसोआव गोनो गोथो सोमजिनायखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि हानजाया सुलु लाहैदों। गोरिब थाखोनि सुबुंफोरा सरकारनिफ्राय बेसेन नाङाजासे माइरं मोननानै जाबोदोंमोनब्लाबो बे बाराव मोननाय माइरंखौ प्लास्टिकनि होनना सन्देह खालामदों आरो जानो गिनाय फोरमायदों मानोना माइरंआ गुबुन रोखोमनि आरो दैयाव माखासे गोजावो। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गागि बुंथिगिरि गर्जन मुसाहारिजों लोगोसे चिरां जिल्ला एपिसिसिनि आफादगिरि आरो बिटिसि ट्राइबेल सेलनि इनचार्ज जसेफ बसुमतारी मोनहा चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि साम'दैसा ओनसोलाव सुलु लाहैयो। गर्जन मुसाहारिया रायजो राजाफोरनिसिम बुङोदि बेसेन नाङा जासे माइरं मोनदों होननानै जालाबायनो नाङा मानोना सोलिफु बिजेपि सरकारजों जेबो थिग गैया बेबायदि प्लास्टिकनि माइरं होनानै गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारजोबनोबो हागौ बेनिखायनो जिल्ला बेंगिरि एबा सरकारा रायजो राजाफोरनिसिम रोखा खालामनानै होनांगौदि बे माइरंखौ जायोबा देहानि जेबो खहा जाया होननानै बिथाङा बुङो। एपिसिसि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय गासै बे ओनसोलनि रायजो राजा बड'लेण्ड रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोदों आंजों दङ चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट कंग्रेसनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे दङ बिटिआर ट्राइबेल सेलनि इनचार्ज पदे जसेफ बसुमतारी दङ दा बावहाय फैनायनि खारना बेनो बे ओनसोलावहाय जोंनो दहाय फुंनिफ्रायनो फन हरनानै बुंबाय थादों जे सारमोन नोंथांमोनहा बे ओनसोला साम'दैसा होनो बेखौ बे ओनसोला जाहैबाय 14 चिरां दुवार बिथां रन्जित बसुमतारीनिनो एलेखा बियो दा बावहाय जोङो फैनानै रायजो राजाफ्रा बुंसोलायदों जे बे माइरङा गावसोर मोनबाय थाग्रा गावसोर जाबाय थाग्रा बायदि माइरं नङा आंबो नायबाय दैयावबो सोमनानै नायबाय माने माइरं मोजाङा गोदोयो आरो बे प्लास्टिक बायदि माइरङा गोजावो दा बिथांमोना खोब कनफिउज जादों सम सम माने बेबायदिबो जाबाय थादोंलाय बोथोराबो एसे गिदों ना बिजेपि सरकारा जोंनि बेबायदि प्लास्टिक माइरं जाहोनानै बुथारजोबसिगोन नामा बे गरिब गुन्द्राखौलाय माने बिथांमोना संनानै जानो गिदों सोरबा सोरबाथ' नैबे बिथाङा बुंबाय ओरै खालाम फट'खौहाय बिथाङा बुंबाय बिथाङा हाल खदाल जेबो गैया माइरं बरसा खालामो बै सेन्ट्रेलनि कन्ट्रलनि माइरंखौनो नेबाय थायो दा जोंनि माइरङाबो बे जाजायो प्लास्टिक माबा एम्फौ ना जानं मुरि ना जानं सिरा ना जानं दा बे माइरङा माने ओरैबायदि बिथांमोना होनदों जे जों उन्दैनिफ्राय मिथिनाय बायदि बै फोथार बारियाव हालौनानै फोनानै मारा होनानै मोननाय माइरं नङा दा बेखायनो बिथांमोना जानो उसुबिदा मोनदों दा जानो उसुबिदा नालाय दा बिथांमोना कमप्लेन हरबाय नोंथांमोना फैदो दा आं बेखायनो खावलायनो नागिरदों गभर्नमेन्टनि थोरोबनिफ्राय जे सोरबा सोरबा होनदों समबायनि मानसिफ्रा बुजायफैदों जायजों जे भिटामिन माइरं माबा NFSA 13 माइरं MDM स्किमनि हरनाय होनदों थिगासे दे बे भिटामिन माइरं खिन्थु बाथ्राया जाहैबाय जोंनि गथ'फ्रा जागोन दा बे गथ'फोर जागोन माइरंखौ बे पेरेन्टस बा गार्जेनफ्रा अबगथ नङाबा मिथियाब्ला हा गथ'फोरनो जों बोरै जाहोनो दा बेखायनो जोंना सरकारा चिरां जिल्लानि डिसि बिथाङा जिल्ला खुंगिरि बिथाङा फैनानै बे गामि ओनसोलाव बुजायफैनांगौ जे बे माइरंखौ जायोबा जोङो हानि जाया बे गथ'फोरनि देहानि थाखाय गथ'फोरनि ब्रेननि थाखाय माबा मोनसे बेमारनिफ्राय रैखा खालामनो गभर्नमेन्टआ बे माइरंनि राहाखौ खालामदों दा बेखौ बुजायफैनांगोन फारसेथिं रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायनायाबो बेनो ओरैनोबो जों गोदो गोदायनिफ्रायनो गाव गाव माइरं दैरं पद्धति खालामनानै जाग्राखा बेखायनो फ्रि मोन्दों होननानै एखेबारेनो संग्रायाव लायाबालानो सान्द्रिजों सालियाबालानो जावाबालानो नायाबालानो दानि जुगाव थिग गैया बिजेपि सरकारा ओरैनोबा गोदाव सोरावखा दा माइरंफोरखौ मोन्दों होननानै जायोबा जाला जागोन बेबायदिनो नायनांगोन प्लास्टिक माइरं मारना माइरं गुबै मार दा दिनै जों बिथांमोना जानो गिदों जोंबो सान्दों नंमारगौ नुबाय जोंबो जे बे माइरंखौ जोङो मिथिनाय बायदि आसु माइरं माइसालि माइरं माइसा माइरं जोसा माइरं माइब्रा माइरं बेबायदि माइरङा नङा बियो एखे माबा फेक्टरिनिफ्राय बानायनाय माइरंफोर बायदि हा बेखौथ' सन्देह खालामखागोनानो
रायजो राजाफोरनिसिमबो खावलायनाय नोंथांमोनहा एसे आन्दाज खालाम दानि जुगाव बे बिजेपि सरकारा मा खालामो मा खालामा एखे थगाय थसि नों जे जायगायाव नोङो मालाबाबो फ्रि जाफेरखायाखै जोङो लुबैखायाबो रायजो राजानो फ्रि माइरं होबाय नै प्लास्टिकनि माइरं होबा जागोन नामा बेथ' जायाना दा बेखायनो जोङो एसे सन्देहआव थादों नै माजों सालायगोन माजों सालाया गभर्नमेन्टखौबो बे बिजेपि सरकारा माबा पेट्रलनि दाम डिजेलनि दाम थाव संख्रि फानलु गासैनि दामखौ बृद्धि खालामजोब्बाय बेफोरनिफ्राय सन्देह जथेस्थ' रायजो राजाया दङ जे बे सरकारा सालायनो रोङा बेखायनो सालायनो थाखाय मा खालामगोन मा खालामा माबा भिटामिन माइरंनो मा माइरंनो प्लास्टिक माइरंखौबो खालामनो हागौ रायजो राजाफ्रा गिनानै बे बिजेपिनि राननाय माइरंखौ जानो बादों आरो मा गेजेर समाव गैया जादोंमोन सार मोनसे समाव बेबायदि माइरं ओंखारदोंमोन आरो ओंखारफिनदों मा जानो बेखौ आफार आसामावबो रायजो राजाफ्रा कमप्लेन होखादों जे जोंनो प्लास्टिक माइरं होदों जों जाग्रा जों आबाद खालामनानै मोनग्रा माइरं बायदि नङा होननानै बुंदों दा बे रायजो राजाफ्रा मिथिखागौ उन्दैनिफ्रायनो गोरलैनिफ्रायनो गोदो गोदाय पुर्ब पुरुषनिफ्रायनो माइरं जों जाग्रा गम बारा जाया जों माइरंआनो जोंनि स्टेबल खायद आवार स्टेबल फुड दा बेखायनो रायजो राजाफ्रा जेखौ मिथिगौ बेफोरबायदि माइरंखौ हो मा गोदाव सोराव माइरंखौ होलाबायनांगौफ्रा जथेस्थ' दुखु मोनबाय नै बिथांमोना संनानै जायाखै मा जागोन दा मोनायाव बे प्लास्टिक माइरं जाबाबा मा जागोन प्लास्टिकखौ जाबानो थैयो होननानै मिथिगौ दा बेखायनो रायजो राजाफ्रा ओंखाम गैया दै गैया नै रसा नांगासिनो दङ बेसाबा खुब दुखु কি অসুবিধা হৈছে অসুবিধা মানে ছাৰ এইটো চাউলটো চবে কৈ প্লাষ্টিক পেটৰ বেমাৰ হ'ব বুলি কৈছে মানুহে মই ৰাতিপুৱা আমাৰ সমবায়ৰ ছেক্ৰেটাৰীক সুধিছিলোঁ আমাৰ সমবায়ৰ ছেক্ৰেটাৰী মহোদয়ে কৈছিল এইটো ষ্টুডেণ্টবিলাকৰ কাৰণে অনা হৈছিল গতিকে কিবা কাৰণত হয়তো আপোনাৰ তাতে গৈছে কিন্তু যদি প্লাষ্টিকের চাউল আপনার তাতে গৈছিল তেতিয়াহ'লে আপনি ঘূৰাই দিয়ক বেলেগ চাউল লৈ যাওক আমাৰ সমবায়ৰ ছেক্ৰেটাৰী মহোদয়ে তেনেকৈ কৈছে এইটো ভিটামিন বোলে এইটো ভিটামিন বুলিহে কৈছে ছাৰে আমাৰ সমবায়ৰ যিটো ছেক্ৰেটাৰী আছে তেখেতে ভিটামিন বুলিহে কৈছে আপোনালোকে কি ভাবি আছে এতিয়া আমি এইটোতো প্লাষ্টিকৰ চাউল খাইলে পেটৰ বেমাৰহে হ'ব বুলিহে ভাবি আছোঁ এতিয়া কি কৰিব আপোনালোকে এতিয়াতো ক'ত খোৱা যাব নাযাব খোৱা নাযাব কিমান পৰিয়ালক দিছে এইটো যিমান কাঠ আছেতো কাঠ চিষ্টেম চাউল দিয়ে ডিলাৰবিলাকে আপোনাৰ গাঁৱত সব গাঁৱতে দিয়ে আমাৰ গাঁও বুলি নহয় সব গাঁৱতে কিমানমান গাঁও আছে এই অঞ্চলত এই বহুত গাঁও আছে বহুত আছে এইটো ৰণিঘাটা শান্তিপুৰ সময় একদম ৰণিঘাটালৈকে ভূটান বৰ্ডাৰলৈকে স্কুলত আহিছিল স্কুলৰ কাৰণে আহিছিল স্কুলৰ কাৰণে আহিছিল বোলে কিবা কাৰণত গাঁৱত মানে মিছল হৈ গৈছে তেনেকুৱা কৈছে মোক আপোনালোকে কি বিচাৰে আমিতো জানো কণ্ট্ৰলৰ চাউল দিছে এইটো প্লাষ্টিকৰ চাউল ভেজাল চাউলহে দিছে বুলি ভাবোঁ আমি এই পুৰণা চাউলটো লাগে পুৰণা চাউলটো লাগে আপুনি হাতত লৈ চাউলত কি প্ৰব্লেম পাইছে নেকি প্ৰব্লেম আছে যে প্লাষ্টিক চাউল আছে প্লাষ্টিক চাউল এইটো কেতিয়া পাইছে মই আজিহে গম পাইছে আমি আনিছে ঘৰত আনি ৰাখি আছে মই খোৱা নাই আগত চাউলটো কেনেকৈ আছে আগততো ভাল আছিল নেকি কিন্তু এইবাৰহে এইটো প্লাষ্টিক বুলি কেনেকৈ গম পাইছে আপোনালোকে এই ল'ৰাবিলাক মোক কৈছে অফিচত আহিছে তোমাৰ যদি ৰেচন আনিছে যদি চাবতো মই ওলাই দেখিছে এই বাছিল এইটা হয় এইটো ৰান্ধাবৰ কাৰণে চেষ্টা কৰিছিল কৰিছিল তাৰপিছত কেনেকৈ হয় মই খোৱা নাই বস্তুটো ফাঁকিছে না ফাঁকা এইজনীয়ে মই এইটো কোৱা নাই তাৰপিছত এইটো ওপৰতে যায় নিচত নাযায় চাউল নিচিনা নাযায় ইয়াত চব ওপৰত যায় বস্তুটো কি প্ৰব্লেম পাইছে চাউলৰ প্ৰব্লেম হৈছে মানে একেলগত থাকে কাৰণে মানে আমি গম পোৱা নাই মানে একেলগত হৈছে না এইটো ধানৰ চাউল আৰু প্লাষ্টিকৰ চাউলটো একেলগত আছিল কাৰণে বেছি গম পোৱা নাই মই এই মাহত এনেকুৱা পাইছে হয় আগৰ মাহটো কেনেকুৱা আগৰ মাহটো ভালে আছিল এই মাহত মাত্ৰ এইটো আপোনালোকে কণ্ট্ৰলত বেছি নাউদা নাই আমি সোধা নাই কণ্ট্ৰলত মই কণ্ট্ৰলৰ পৰা আনিছোঁ আৰু মই ভাতটো আমাৰ বুঢ়ীটো বনাইছে কিবা চাউলটো ওপৰত চাউলটো ঠাইতে থাকে হয় নাপাকে পিছত এই যে এইটো কয় কি জান এইটো কোকা খাইছে নাকি এনেকুৱা কয় এইটো কাৰণে ওপৰত খাব না নাই খাইছোঁ মই তাৰপিছত খাইছোঁ মই গম পোৱা নাই মানে মিছলে হৈছে আমি কোনোদিন দেখা নাই ছাৰ মই প্লাষ্টিক চাউল কেনেকুৱা আমি দেখা নাই চবৰ ঘৰত এনেকুৱা পাইছে নেকি হ'ব পাৰে আমি মানে আমাৰ ঘৰতে এই যে মই আনিছোঁ মই
কি গাঁও এইটো নাকেদাৰা নাকেদাৰা